रासियानि मोनसे स्टेट टिभि डिबेटआव खुला-खुलि ब्रिटेनखौ धमकी होदों रासियानि सासे सुबुङा। बिथाङा बुंदों 100 मेगाटननि निउक्लियार टर्पेड' पसाइडनजों ड्रनजों निउक्लियार टर्पेड' ड्रन पसाइडनजों एटाक खालामनानै दैनि सायाव एटाक खालामनानै रेडिएसनजों थाफानाय सुनामि सृष्टि खालामनानै सोमजिहोनानै गासै इंलेन्डखौ ब्रिटेनखौ दैनि सिङाव लानानै थांगोन गबहोगोन बेबायदि हुमखि होदों रासियानि मोनसे टिभि डिबेट श'आव। थामहिनबा रासियाया खुला-खुलियै इंलेन्डखौ ब्रिटेननि सिङाव गोलैनाय हादरफोरखौ इउनाइटेड किंडमनि सिङाव गोलैनाय हादरफोरखौ हुमखि होदों, सुनामिनि हुमखि होदों, निउक्लियार रेडिएसननि सुनामिनि हुमखि होदों, सुनामि एटाकनि हुमखि होदों। बे पसाइडन ड्रना मा? बे पसाइडन दैनि सिङाव खारनाय बे ड्रना मा? बिनि सोमोन्दै आंथ' बुङा बे भिडिअ'आव, नाथाय नोंथांमोना थारैनो स्क्रिनाव होदों, नोंथांमोना नायबानो मिथिगोन बेनि गोहोआ मा। मिथिनाय बादिब्ला बे पसाइडन जि ड्रन, बे ड्रना 100 मेगाटननि थार्म' निउक्लियार बम लानानै थांनो हागौ आरो दैनि सिङाव ब्लास्ट खालामनानै जोबोर गिलु बालु मोनसे सुनामि जोनोम होनानै गासै ब्रिटेनखौ दैनि सिङाव गबहोगोन आरो बेनि जि इयुन फिथाइ जि गोहोम बे गोबां समहालागै थागोन। बे सुनामिया जास्ट दैबानाल' नङा, सुनामिल' नङा, बे जागोन रेडिएसन गलायदेरनाय सुनामि आरो बेनि एफेक्टआ गासै ब्रिटेनखौनो, गासै ब्रिटेननि कस्टेल एरियाखौनो डेस्ट्रय खालामजोबनानै इंलेन्ड ब्रिटेननि अबस्थाखौ, इउनाइटेड किंडमनि अबस्थाखौ गैया खालामजोबगोन। मानो होनबा इउक्रेन रासिया वारनि बे दावहायाव बरिस जनसन बिथाङा गोबाङैनो रासियाखौ डाउनग्रेड खालामनो नाजादों, रासियाखौ फेजेननो नाजादों, रासियानि सायाव बायदिसिना बाथ्रा बुंबाय थादों, इउक्रेनखौ उत्साह होदों, इउक्रेननो माखासे बेबायदि हाथियार होदों। इउएसएनिख्रुइबो बांसिन इउक्रेनखौ उत्साह होग्रा होनोब्ला बरिस जनसन बिथाङा, इंलेन्डनि प्राइम मिनिस्टार बरिस जनसन बिथाङा। जुदि बेबायदि 100 मेगाटननि मोनसे हाइड्रजेन बम, थार्म' निउक्लियार बम जुदि लैथोनि सिङाव बेरो, थारैनो जोबोर गिलु बालु सुनामि जोनोम जागोन। जाबायदि जापाननि फुकुशिमा दैजि पावार प्लेन्टआ बरबाद जादोंमोन मोनसे सुनामियाव, थिग बेबायदि सुनामि फैनो बांद्राय गेदेर बाथ्रा नङा। 100 मेगाटननि जुदि मोनसे निउक्लियार बम, थार्म' निउक्लियार बम जुदि बेरोबा जोबोर गिलु बालु सुनामि जानाया सियर। पसाइडन मुंनि दैनि सिङाव खारनाय बे ड्रना जोबोर गिलु बालु, बेखौ होबथानो रावबो हाया, बेबायदि रासिया गावसोर दाबि खालामनानै लायो। बै टिभि श'आव बुंनाय बादिब्ला जुदि 100 मेगाटननि थार्म' निउक्लियार बमा लैथोनि सिङाव बेरो अब्लानिया 500 मिटारनिख्रुइबो गोजौसिन सुनामि जानायनि चान्स दं। आरो जुदि मोनसे सुनामिया जुदि 500 मिटार जुदि गोजौ जायो, नोंथांमोना साननानै नाय मा जानो हागौ। जेनेरेलि सुनामिया 33 मिटार बा बेनिख्रुइ बांसिन जायो, जेनेरेल लैथोनिफ्राय फैनाय सुनामिया। नाथाय 500 बा 300 मिटार जुदि सुनामि जायोबा गासै इंलेन्डआल' बरबाद जानाय नङा, गासै इउरपनि कस्टेल एरियायानो मा जागोन, डेस्ट्रय जाजोबगोन। खायसे खायसे हादरफोरा बुहुमनि डेस्ट्रय जाजोबलांगोन। बुंनो थाङोब्ला बेयो थोंजोङै इंलेन्डखौल' हुमखि नङा, गासै बुहुमखौनो हुमखि। नाथाय मा बेयो रियेलाव बेबायदि एटाक खालाममारगोन? आं बुंगोन हाया, निउक्लियार बमजों रावखौबो एटाक खालामनो हाया। मानो होनबा इंलेन्डआबो निउक्लियार पावार्ड कान्ट्रि, स' रासियानि सायाव बिथांमोनाबो फिन एटाक खालामनो हागोन। बेनिखायनो बे मोनसे साइकोलजिकेल वारफेयार होननानै आं बुंगोन। मानो होनबा 9 मे खालि मोनसे पेरेड जागोन। 9 मे खालि भिक्ट्रि डे फालिगोन रासियाया। बेनि सिगां सिगां डनबास एरियाखौ, डनेट्स्क, लुहान्स्कखौ, मरिउपलखौ कमप्लिटलि गावसोरनि आथिं सिङाव लांनो नाजादों, नाथाय बे खामानियाव साक्सेस जायाखै। बेनिखायनो फ्रास्ट्रेसन जानानै बेबायदि जायखिजाया हादरफोरखौनो दम होलागासिनो थादों रासियाया। साननैसो सिगां सर्मट मिसाइलजोंबो एटाक खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बै सर्मट मिसाइलखौ ओरैबायदि पइन्टआव, ओरैबायदि जायगायाव दोनगोन जाय जायगानिफ्राय एटाक खालामोब्ला गासै इउरपनि सुथुर हादरफोरनि सायाव एटाक जेन खालामनो हायो सर्मट मिसाइलजों। बेबायदि साइकोलजिकेल वारफेयार गेलेगासिनो थादों रासियाया। खेरसन, खार्किभ, मरिउपल बायदि सिटिखौ सेनायनि उनावबो रासियानि एटाकआ खिन्थु खमायाखै। दिनै नुनो मोन्दों, मोनसे भिडिअ नुनो मोन्दों, K-52 एलिगेटर फाइटार हेलिकप्टारजों गिलु बालु एटाक खालामदों रासियान एयारफर्सआ आरो बेयाव गोबाङैनो खहा जादों बेबायदि जों मिथिनो मोन्दों। नाथाय इउक्रेनाबो फावसायनानै थाखाय इउक्रेनाबो काउन्टार एटाक खालामफिनदों रासियान आर्मिफोरनि सायाव आरो बेवहाय गोबां रासियान आर्मि थैबाय। 23,000सो रासियान आर्मि थैबाय। बे जाबाय इउक्रेननि मोनसे दाबि, बेबो मोनसे रोखोमनि साइकोलजिकेल वारफेयार। जानो हागौ गोबां हाजार थैबाय, नाथाय एक्जाक्ट जि अनजिमा बेखौ रावबो बुंनो हाया, इउक्रेना बुंनो हाया, रासिया बुंनो हाया। दिनै मोनसे निउस ओंखारनानै फैदों, बे जाबाय इउक्रेननि दाबि। बे दाबिया जाहैबाय सासे रासियानि टप कमान्डार
सासे जेनेरेल आर्मी जेनेरेल बिथाङा जोखोम जादों आरो बिथांनि मुङा जाहैबाय वालेरी गेरासिमभ बिथाङा खारगिभनि इज्युम सोहोराव जोखोम जादों बेबायदि मिथिनो मोन्दों। इउक्रेननि एटाकआव बेबायदि जोखोम जादों बेबायदि मिथिनो मोन्दों। बेबायदिनो गोबां आपडेट दं, नाथाय मेन आपडेटआ जाहैबाय रासिया जाबायदि हुमखि होदों बेसो जाबाय मोनसे गिलु बालु आपडेट। मानो होनबा थारैनो जुदि फ्रास्ट्रेसन जानानै मेन्टेलि डिसअर्डार जानानै जुदि रासिया बेबायदि जुदि एटाक खालामनो गोनां जायो इंलेन्डनि सायाव, थारैनो बे बुहुमखौ वर्ल्ड वार 3 निफ्राय WW3 निफ्राय हमथानो हानाय नङा आं बेबायदि बुंगोन। नाथाय बांसिनै आं जुदि बुङोबा बे मोनसे जाबाय साइकोलजिकेल वारफेयार। स' नोंथांमोना साइकोलजिकेल वारफेयारा मा आंनि भिडिअनिफ्राय जानो हागौ गोबां बाथ्राखौ हमनानै मोनबाय जानांगौ जे निउक्लियार पावारजों धमकि होयोब्लासो बुहुमनि हादरफ्रा गियो आरो बे मोनसे डेटारेन्स बे मोनसे साइकोलजिकेल वारफेयारसो साननानै गुबुन हादरफ्राबो जेबो खेरखेराया गिया। मानो होनबा इंलेन्डआबो ब्रिटेनाबो निउक्लियार पावार कान्ट्रि, बिथांमोननियावबो निउक्लियार बम दं, गिलु बालु हाथियार दं। स' रासियाखौ मा गिनो बिथांमोन, नङा होमबा? सार्गेई लाभारभ बिदेश मन्त्रि रासिया बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों मा बिथांमोना रासियाया मोनसे आल्ट्रासनिक हाथियार नेटवर्क कान्ट्रिसफोरजों दावहा नांनो थाखाय फेर फाथिनो थाखाय आल्ट्रासनिक हाथियार बानायबाय। बे आल्ट्रासनिक हाथियारा मा बेखौ दिनैसिम क्लियार मिथिनाय जायाखै। बिथाङा बुंदों आल्ट्रासनिक हाथियार बानायबाय, जानो हागौ बे आल्ट्रासनिक हाथियारजों नेट' कान्ट्रिसफोरजों दावहायाव बारसोमनो थाखाय रेडि बेबायदि रासिया बुंनो नाजादों। बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयै मा रासिया बेबायदि निउक्लियार पसाइडन टर्पेड' ड्रनजों एटाक खालामनानै बेबायदि 500 मिटार गोजौनि सुनामि, रेडिएसन गलायदेरनाय सुनामि, बेबायदि गिलु बालु निउक्लियार सुनामि लाबोनो हामारगोन? मा रासिया थारैनो बेबायदि मावगोन? दिनैसिम रासिया गोबां हुमखि होगासिनो थादों, नाथाय बबे मोनसे हुमखि बायदि खामानि मावदों बिथांमोना? हुमखिसो होदों नाथाय मोगथाङाव मावनो हायाखै बिथांमोना दिनैसिम। इयुनखौ बिसोर बुंनो हाया, बबेखानि इयुनाव मा जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। सोरनि मेन्टेलिटिया मा समाव मा जायो बुंनो हाया। नाथाय जों अरायबो मोनसे बाथ्राखौ आसा खालामनांगोन जेन रासियानि खर'आव एम्फौ फाग्लाखौ सोनानै होआ, नङाबा बबे समाव मा मावगोन रासिया बेखौ रावबो बुंनो हाया। बिदिब्ला नोंथांमोना जुदि बे भिडिअनि थ्रुयै माबा मोनसे जुदि गियान मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय।